हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे फरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन ओमफ्राय नै मादैया बाजाराव हांसो लानानै फैबाय हांसोजों आलुजों ग्रेभि माखा संनानै जानोसैलायहाय मादैया ओमफ्राय नै नोंथांमोननो दिनैहाय मा भिडिअ देखायलांनो हायो देखायलांनो नाजानोसै नोंथांमोनहाबो थफादो आंजों लोगोसे नै हांसो बेदरजों आलुजोंहाय संनोसै सामब्राम थौसिनि जेंगाव जेंथाव देनायखौ होबाय माबायाव होआसै मेचिनाव होआ लोगोफोरनो हांसो बेदरखौ होलायबाय मादैया हांसो बेदर मादैया हांसो बेदर मोनजायैया जा गोबाव जाबाय दिनैसो बाजाराव लानानै फैबाय आलौ होनसै आलुखौ लदब आलुजों ग्रेभि संसै लोगोफोर गोथावनो सेमब्र' दै होबाय लोगोफोर रुनोसै एसे दै होबावनानै टमेट' थाइसे एड खालामबाय आं सेमब्र' नै आंना आलु हांसोआ मोनबाय ग्रेभिनो बरिया गोथाव जाखाबाय टेस्ट खालामखांखाबाय आं नै टेस्ट खालामनाय जायगाखौ नायबा खालामखांखाबावबाय मादैया लोगोफोर नै मादैया जानायाव लोगो हमलायबाय नोंथांमोनजों ओमफ्राय ओंख्रिया हांसो लोगोफोर हांसो आलु ग्रेभि संदों ओमफ्राय सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला दिनैबो नायलांदोलाय अननानै नै लखबजोब्बाय ओंख्रिखौ खेबसेनो दालदिया गुदुंथारना बेखायनो गुसु जानायनि लखबजोब्बाय आङो बानलु थाइसे लाबाय बिट लाबाय जा गुदुंखा ओमफ्राय मादैया जानोसैलाय दिनैबो गोथावनो आयौ उखुन्दै खुलायनाय हांसोखौ फायखारिया जि फिसा फिसा गोदादोंहा गोदाखानायखौसो बायना लाबोना बरिया जा गरमखा हांसो बेदरबाथाय हाराजोब दाउ बेदरबाथाय बिराद गोथाव जाखादों हांसोआ गुदुंथार
गुदुंलै बिराद गोथाव जाखादों हांसो बेदरा दिनैहाय ओंखामा एसे गोरान गोरान ना ओमफ्राय दै लोङाबानो हाबा मालाबा मासे लाबोनोसै जाफैगोन आं बिराद गोथाव मोनो आं हांसो बेदरखौबा मालाबा मासे लाबोन आं गिदिर गिदिर गोदान मोजां Sốt nóc là nó không? Ngon nha luôn được thằng là để ăn nha luôn bây giờ मेंलायलाय बाय आं ओमफ्राय आं बिदि खरा मेंलायनाय जायाबानो जानो हाया ओंखामखौ नैहाय लोगोफोर आंहा नैबे सासे लोगोनाव फैदों ओमफ्राय बे लोगोनाव ओरैबायदि मोजां मैगं गार्डेन दङना बेखौ एसे खोन्थानां नोंथांमोननो नै मालाय ओइ मा फुल होनोमोनलाय खुमब्रा फुल थिन'रि नै मालाय गार्डेना जा मोजांखा वाव बरिया Wow banama wgwpwr wow रोंगौ ना आङो नायलाय फुल कफिबो दंबावो मा दिनै बार हाङाखै बान्दा कफिया नै एसेयावनो फाग्लिया नै बान्दाबो दं मालाय आयु मालाय नै माबायावनो आयु फाग्लि नै माबाया अला जि गिदिर नायलाय अला गिदिरथार ओमफ्राय केमेरायावसो फिसा नुदों गाइसमोन ओमफ्राय अला जि गिदिर गिदिर दे मालाय थ'आबो मानसिफ्रा बियो लाङोनो ओमफ्राय नै थाइसेल' दं बेखौ जासिदोंमोन आं लांथ'लाहाय जासिदोंमोन लांथ'ला ओइ मालाय सफारि फिथाइयाबो दंहाय नै आयु नायलाय जि मोजां सफारि फिथाइया आयै नै ओइ बे थाइसेया जाजागोनदां आइ फाग्लिथार बिगोमाया इउटुबारखौनो जाहोलायबावलानो मा जाबावनांगौ जाखो नै मालाय लिलि फुल बे आलदा लिलिब्रा मोजांखा आलदा लिलि ना गुड जाबावला दे आंना नानि बे जारौनि मालाय नानि मामिसोनो नामाबो मामि देलाय एसे दावहरलाय मामिखौ नानि ओइ हामा ओइ आं गियो ओइ खेबदों हेल' मालाय नै बिगोमाजों जि मोजां थायो मालाय जोङो ना लोगोफोर गोजा बाजार खालामहैनो फैनाय नोंखौ सिगाङाव गाखोदो दे सिगाङाव जिरायदो नोङो अन्थाव बाथावनो मोजांहाय आंहा आयै सिबाय नै मेलेरिया गोनां फैखादों जाब्ला दाखेथार ए मोजां आंहा दहाय लिपस्टिक फुनलायनायखौ दे लादो
फुनोहाय लिपस्टिक फुनाबानो देलायनाय मोनाहाय एसे देलायनांगौ मोजां नुगारदों मा गावखौ बेखायनो खेबना आजां गाजां जाम नै जोंहा बाजार खालामहैनो थांनाया गौरां र'डआ ओरैबायदि जाम जोंहा बाजार मोनफैबायमोनहाय नै चन्द्रपारा बाजार जाफैदों आजां गाजां जि गोबाव लाबाय नाथुरा बेसेबांब्रा 20 थाखा थफ्ला बैलाय गिदिरालाय आयौ दुन्दियालाय बेसेबां आलु जहलजों जानांगौलै जागोनसै जायला जायथारसै नामासै बेखौ मोनसे लांसै 20 थाखानो गोथाव ना खरे आरो ना आंबो लानोसै आंनोबो फारलासे लाबावसै आंबो फारला मोनसे ए आरोबाव दे बा मालाय बे 20 थाखानो नुदों दुरुं दंखाबावो बाराबो थाङा खमबो थाङा ना लाड्डु चन्द्रपारायाव जोंहा लाड्डु जाफैबाय बेहा पक'रा जादों आंबो बाजाराव एवो ना सासे बेखौ जाबाय थाया साहा लाबोलायबाय आरो मानो अरजों सङालाय दा दैजोंसो एवनांगौ मा जाखो लाड्डु साहा लाड्डु नै गोजांनायाव आरामनो थावा मोखाङाव फुनदो फाग्लि लाड्डुनि थावा जोंहा बाजार जानानै फैबायहाय नै मालप'वा लाबोदों मालप'वा सोर मा लाखो